जाला होननायबानो जागौमोन आबैया जाला होननायबानो जागौमोन नों आगैखौ बिराद अनथारो नामा बेसेबां अनो हाजासे अनो दिल्ली मुम्बाइनिफ्रायबो गोजानसिन गोथौसिन खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि खनस्रि ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर इसोरनि अननायाव ओमफ्राय सिगाङावनो बुंग्रोबाय अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर चेनेलावहाय जायफोरा गोदान अन्नानै प्लिज साबस्क्राइब बानायना होदो आरोना लोगोफोर सोरबाफोर नुसनबायदोंब्ला आंनाथ' आरो बियो चेनेला गोदानसो जाहैलायबाय नालाय बे मोनसे भिडिअआवनो आङो फोरमायखांखाबाय ओमफ्राय दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दाख्लै 3 तारिखनि जाहानाव बैसागु मोसाफैनाय गामिनि एसे भिडिअ क्लिप लानाय दङ मोसाफैनायखौ बेखौबो आङो एसे एडिट बानायनानै होफागोन आरोना लोगोफोर दिनै 5 तारिख जागुलायबाय दिनैसो माने आङो आपल'ड होनो हासिगोन आरोना लोगोफोर इथिंजाय बेबिनिबो डिस्टार्ब नालाय ओमफ्राय आरो बिथिं गिदिराबो बेनो मबाइलजोंसो एसे बिगै मोननायनिफ्राय एसे बेबो मा होनो अख्रासिनसो जादों आं सानदोंमोनखि एसे गिदिर जानायखाय बांद्राय अख्रा जानाय नङामोन बिगैखौलाय बिराद अनो ओमफ्रायो अब्लाबो माने गोसोआ एसे उसुगुदु मोनबाय थायो आरोना आङो मबाइलजोंसो एसे थगायनानै दोनो लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ आं फिसायानो बिगैखौ लानांगासिनो आरो इदिसो लायो जोंहालाय ओमफ्राय बेनोनो आङो बेनोनो नै नारेंखल दानबाय आङो दाननायखौ भिडिअ लानो रोङासै नै दानदोंमोन आङो बिफाबो गैया ओमफ्राय मोनजायोना मोनजायामोन आं मिथिला गथ'आसो गगा मोनगोन ना मागोन होनबाबो गरम बिराद गोजां सान्दुं गोसानि लोगोफोर बेनिखायनो नारेंखल दानना जानोसो गोसो जाबाय आरोना ओमफ्राय दायो दाननानै माबानोसै आरोना जानोसै बिदै मोननानै जेरावबो थांला आंना फिसाजोआ मानो जानांगौ बखालि जानांगौ बखालि जानांगौ बखालिसो जागोन बिदिनो जाबाय थानानै आंहा माबा माबि मोनजाबाय थागोन नोंनि माबाजों अके बिगुरखौ लेंथ'ला जोबसै ना गबायसै मामा माया गिदिरथार नालाय गस्लाया जेरावबो थाङाबाबो बिमानैमोन बिमायंमोन बिमादैफोर गस्ला होफैनायखौ मेगन सायो आरोना गावनोल' लाबोदों माबा बेनोल' लाबोदों आंनो लाबोआखै होननानै मेगन सालायबावो आरो अनबाबो माने फारसेथिं मेगन सानाया थायो आरोना ओंखायनो नारेंखलजों होसाबनोसै आरो न' खाथिनि बिमानैया गावनोबो गांसे लाबोफाबाय ओमफ्राय आरो ओइ बिबथैनि हिन्जाव बिबथै बिमादै मा होनो बिफानि फंबाय बिमायनि फिसाला गावसा बिफानि बिमायनि फिसालाफोरा गावनोबो गांसे बिगैनोबो गांसे लाबोबाय आरो गस्लाखौ ओमफ्राय एसे खुसि जाबाय आरोना नङाबाथ' मा होनबावनो आरो गथ' मानसिफोर नालाय मेगन सानायानो आलौनायानो खारा माने आमा आंना माथो दनानो बेसेबां गोलाव ना मा होनदों आबैया आगैना दन गैया बेना फिसाजोना बिखुङाव दन दङ ओमफ्राय बिगैना गैया आरोना लोगोफोर हागोन दा इनाबो गैया नायखांबाय आं बाबानाबो दंना आब' जुक्तिनावबो दं गलसिनो सिन दंना नोंना दं गैया होमबा बिमानिखौनो लाबोदो इयो आंनिखौसो लाबाय ना जानो रोंगोन ना रोङा नै सैखांबाय आं जालाय रोंगोन ना रोङा लास नालाय आबैया लेंहरदों
हाथाय एम्फौ जानाय दङ साला अमाया जि गिदार सिखारला जोब्बाय नालाय अमाया आबैया जाला होननायबानो जागौमोन नों आगैखौ बिराद अनथारो नामा बेसेबां अनो हाजासे अनो दिल्ली मुम्बाइनिफ्रायबो गोजानसिन गोथौसिन एसेबांथार आगैया देनां देरबा बुगोनसो खोमा नोंखौ बुवा आरोना बुवा होद मेगनाव उखुन्दै हाबजोब्बाय ओमफ्राय खोनादों Sen